Sayang niyay sing tong lai nai Shini man thai no diyake Tina nang ke oro no thinai Sini man thai no diyake Tina ke thiri nai sang mang be dongri nai Phai di ta ku bu ku Thangsa Lasinai 5 तारिख फेब्रुवारी सालमारि इंखा त्रिपुरा हास्टेव काइसा तिप्रा मथा हाई रिजनल पार्टी संसाजाकमानि साल ओ सालनो रगिनो मान्दाय तिप्रा मथानि लआ जिमुं बाय बाहायनो मान्दाय ब्लक आमसायो फिल 4 संसामानि साल पालाइजाक्खा जुदा जुदा खामुंबोतांनि बिसिंतै ओ सालो मान्दाय गौरमनि स्टेडियामनि सिमी हिमबत खलाय मान्दाय कितिंगै हिमलाय पाइथागो खरां न कतर काइसा कगलाम पान्डा बाहायनो संसाजाखा ओ कगलाम पान्डा ओनि बिसिंतै कगलाम पान्डा नारायणी फाइमानजा फाइका टीटीएडीसी नि चेयारमैन जगदीश देबबर्मा आमसाय एमएलए सपना देबबर्मा ताई जुनाल चेयारमैन टनी देबबर्मा खबै आमसाय तिप्रा मथानि जुदा जुदा आदं र पान्डानि बिसिंतै बोबाग्रानि नासिमुनो सुफुंनानि बागै जतन समाय तांमा हाइखैनो कगनार लाइखा ताई तिप्रा सा दफानि हामखलायनि बागै तिप्रा मथा क्लाइमानि कगनमो मुइजो फाइलेखा Bini dofa bai kemai thang bai kado Jini lai buma Sekjak tongka sengle Chini man thai Tengjak tongka sengle Buhini dofa bai kemai thang bai ka Jini lai buma Hapung hatai timati sabe bak chini se 5 फेब्रुवारी कोर्ट तिप्रा मथा फाउंडेशन दे तिनी मंदाई ब्लॉक प्रेसिडेंट नंगा ब्रीफिंग खाइका रैली खाइलाइका ताबुक जों हलो तिनी मेन प्रोग्राम नाय बनि सिगां तिप्रा मथा टीडब्ल्यूएफ वाईटीएफ टीएफ नि बाना जों तिसालाइका आमतिखायनो तिनी बुबाग्रानि तिप्रा मथानि फुल जे डिमांड नो ग्रेटर तिप्रा लैंड नो रेस जों separate Tipra land but separate greater Tipra land sa thamaya o message no taiwaisa chini hasteni jotto lukorono sing yafarnani bagi message ni bagi hasteri gi jotto blogono chini hom do bomkai Tipra mothani court foundation de sing celebration khaitu tabo holo chini mulbul pogrono norok inko video te nong news channel ni kichingki hasteni chini ki 사람은 이거 매체 파트 한번. 그스럭 때는 로고는 또 내일 칼레기는 좀. 진짜 엠레 아부터 홀 무슨 찍고 뭐 설명은 지금 타겟 나만 진짜 뭐 하우젠 에바 진이 좋던 건데 지금 어떻게 타겟 나가 한번. তিনি जों 4th फाउंडेशन डे अफ तिप्रा मथा थानाय 2001 सिलिं सरि 21 सिमिं जे 5th फेब्रुवारी सिमिं जों जे जेन फाउंडेशन डे पालायगिरि दाखलायबो हाय हाय जों मानदाय खरां हलो पालायनो थांदों अ पालायथिनि जोंनो लगिरि फाकिया सिनि टीडीएडीसी चेयरमैन गरमनि सार जगदीश देबबर्मा जेबो तंगैसिनि मानदायनि एमएलए गरमनि जे मैडम सपना देबबर्मा हाइके वाईटीएफ नि प्रेसिडेंट सेंट्रल नि जीएस समागे चिनि जत डिग्निटरीज फाइसो पुजाक फॉर्मर प्रेसिडेंट डिस्ट्रिक्ट नि मागे जतन चिनि फाइसो पुजाक जों तिनि हलो पान्डाख्लाय दं तावनो जों फ्लाइट हस्टिं खाइफैद्र जों तिनि बुगारानो जों दिआयै ताय मादायखनि जों सुरि लायै जों ताबो हलो हाबनाय जागोन जोंनि प्रग्राम जोंनाय प्रग्राम जों दिनै जोंनो लगिरि दं हायना हाय जोंनि सारसं फुर्ति जों खानाय जोंनि तिप्रा मथानि जे फार्दार चिन तम चिन वासुमा दं बुगरा चिन बागै तम तुबुइ दं तुबिया दं आं सजतन ताबो खाना लायनाय फाइदिंगे जरा किसारनाय सारनोबो साबो किजों